हाय लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा यूट्यूब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनै माने आङो मेवाइ अनला ओंख्रि संनो नागिरदों आरोना मेवाइ ना मेवा होनोथाय आंथाय मेवासोनो आरोना ओमफ्राय नै मेवायाबो न'नि बारियावनो दङ आइया दाननानै लायदों आं दाननाय मानायनिफ्राय भिडिअ लानो आं दानहैनो होननानै बुंदोंमोन आरोना ओमफ्राय जोंहाया आं दानना लायनोसै बेयावनो माबाफोरखौ बिगुरफोरखौ जिरना लाबोखानोसै नोङो दा संब्लानो जाबाय बिदि होननानै आइया दाननानै लायबाय ओमफ्राय आंनि मेवा अनला ओंख्रि संनायखौ नायलांदो लोगोफोर माबायदि सङो गासिबो संनायाथ' एखे रोखोमनि जाया नालाय बेनिखायनो आं माबायदि सङो बेखौनो एसे देखायनोसै आरोना ओमफ्राय माजों संगोन बेखौबो एसे खोन्थाग्रोखानोसै माबाजों संनो नागिरदों नाजों अनला संनो नागिरदों ओमफ्राय जोंहा इखौ आङो मेवा दाननायखौ दानखांदोंना दानखाङाखै होननानै नायहैदोंमोन आरोना ओमफ्राय नै नायहैनानै फैनायावहाय आङो बेफोरखौ देला देसि खालामबोगासिनो आरोना नै माइरंखौबो बेबायदि सुखांनानै दोनखाबाय आङो बेखौ अनला देनोसै आइयाथ' मेवाइफोरखौ हानानै होखाबायानोसै हाखांजोब्बाय ओमफ्राय बेखौ आङो दाना ग्रेन्डाराव होनोसै आरोना ओमफ्राय जोंहा बेबायदि देनायाव बानलु ओमफ्राय सामब्राम गुफुर होखायो आरोना आंबो बेयावहाय होखाबाय ओमफ्राय होनानै देबाय नै मोसागारलायलायदों एसे माबाखौ पिक्सारखौ बोरैबा खोमसि नुदों रुम सिङावहाय ओमफ्राय नै आङो अनलाखौ देखांबाय बिराद मोजां जायोना बेयाव देबाथाय बिराद गुन्दैनो आराम जाथारो ओमफ्राय नै मेवायाबो बेबायदि हानानै लाबाय आरोना एसे लांगाबनो ओमफ्राय आङो माबा संग्रोनो नागिरदों बेनिखायनो थावखौ एसे बुरजा होबाय दिंखिया भाजा एवग्रोनो नागिरदों आरोना जोंहा दिंखियाखौ जाखाबाय देग्लाय बिराद जानोबो मोजां मोनथारो आङो दिंखियाखौ बेनिखायनो जाबाय थिगसे नै दिंखिया भाजाखौ आङो एवग्रोना लानोसै ओमफ्राय दिनै आङो अनलाखौ माबायावसो संगोन अरजोंथ' संखायो संनाया माने अगदाबाव संगोन आरोना अगदाबाव गेसजों सङा बनजों संगोन आरो बुंनाया जायाखै आंना ओमफ्राय दिंखियाखौ फोमोनग्रोना लानोसै अनला ओंख्रि संनायखौ नायलांदो मा समाव मोनफैगोन अनला ओंख्रि संनाया बे मोनबासो संनो हासिगोन आङो अनला ओंख्रिखौ दिंखिया भाजाखौ जानो लुगैफिनलायलायदों आं नायनानै बेखौथ' आङो जाखांखाबायना जाखांखानानैसो भिडिअखौ एडिट खालामदों नालाय जानो लुगैफिनदों आरोना ओंखायनो आं एसे हरलिक्स लोंना लाबाय मोनसिगोन दिंखिया भाजाया एसे रबहांबाय बेयाव आं माबा होदों आरोना मैथ्रु बिलाइ होदों बिबारबो होजायो बिदि होब्लासो बारा सिथाबाना नै ओमफ्राय जोंहा हिमानसिया टुकुलुआ जोहोलिया बैयाव थुलुंसि दंना नैबे थुलुंसि बिफाङा बेखौ जानोनो थाखायनो बियो बेयाव थांबाय थायो आरोना ओमफ्राय बाहेरायाव ओंखारलांनो नागिरदों हनै मारिना दोनजादों दरजा थुलुंसि जाबाय थायो बियो खानानै नै आंना अनला ओंख्रि संनाया मोनफैबाय अराबो जा मोजां जोंखादों बना गोरान नालाय ओमफ्राय आङो सिगाङावनो थाव एसे होनानै बेबायदि पियास सेरग्रोबाय आरोना माबायदि जागोनथाय दिनैनि अनला ओंख्रिया नायलांबाय थादो लोगोफोर बिराद सान्दुं गोसामोन बोथोरा ओमफ्राय सान्दुं गोसाब्लाबो अराव संबाय अनलाफोरखौ अराव संब्ला एसे थाब जायो नालाय गेसावबा एसे माबा जायो लेट जायो ओमफ्राय बिराद गरम जाखानाय आरोना आङो बे अनला ओंख्रि संनायाव बनाबो ओरैबायदि गुर जोंना होथारो नालाय अरानो ओमफ्राय नै आं पासफोरनबो एसे होगोन अनलायावहाय मेंलायलायदों रायलायनायावनो माने पियास सेरनाय आंना जाबाय ओमफ्राय मेवाखौ आङो बेबायदि एसे एवख्रबना लानोसै आरोना बेयाव रं एसे संख्रि एसे ओमफ्राय रंजों संख्रिजों होग्रोनानै एसे एवख्रबग्रोयो ओमफ्राय बिनि उनावहाय नै खारै एसे होनानै एवख्रबबावो आरोना आं बेबायदि सङो आरोना माने मालायफोरा माबायदि सङो मिन्थिला आं माबायदि सङो बेखौनो देखायबाय गासिबो संनायाथ' एखे जाखायाना न' लोगोफोर गासिनाबो बेलेग जायो आरो बेबायदि एवख्रबनानै
दै होयो आरोना आङो एवख्रबनाया जाबाय नालाय जानाय बादि मोनबाय आङो बिनिखायनो दै होबाय ओमफ्राय बेयाव दै होनानै बेखौ दाना आङो ग्लब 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 गोदौ होबाय थानोसै एसे गोबावैनो ग्लब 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 गोदौ होनानै एसे एरग्रोनानै होदों ओमफ्राय गरमथार जाबाय नालाय नै फेन दसे लाबाय आङो आं फेन लागौमानि नै आंना ओंख्रिया ग्लब ग्लब गोदौबायानो बनाबो बिराद मोजां जोंदो नालाय बिनिखायनो थाबैनो गोदौबाय आरोना ओमफ्राय गोदौबाय थानायाव आङो अनलाखौ बेबायदि दै लगायनानै होबाय एरग्लुंनानै होबाय बेबायदि सङो आरोना अनलाखौ बैदि सोरबा सोरबि दै लगायालासिनो आरो फ्रि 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 माबाना होयोना गोरानहैनो सारनानै होयोना आं बेबायदि सारना होनो रोङा आरोना माबा जायो आंना लद्रा लद्रि जाजोबो बेदर बायदि ओमफ्राय बेयाव दायो आङो ना संगोन नालाय अराव संनाया बिराद गरम मोननायखाय आङो गेसाव लाबोलायबाय गेसाव माबा संलायनोसै नाखौ संलायनोसै माने नाखौ फ्राय खालामग्रोना लानोसै आरोना नै नायाबो बारा गैया जोंहा जाग्राबो बारा गैखाया नालाय खमसो ओरैनो मोदोमनायनि आन्थाल'सो बेखिनियानो आरोना आंनि ना एवफ्रामनायाथ' जाबाय नै माने आं जानाय बायदि मोनबाय ओमफ्राय बेयाव बेबायदि एसे दै होबावो आरोना आङो दै होनानै बेखौ एसे ग्लब ग्लब गोदौ होसिगोन ग्लब ग्लब गोदौ होनानै अनलाखौ बेयाव लखबना होनानै आरो गोदौ होबावो आरोना जागोन मेवा जागोन ना जाया मोनामदों होनलाय देलाय मोनामदों मेवाया मोनामदों Miss, hi in there. Hi. Cuma. Ara. Berat ketau जादों ना हिमानसि ऐ दे बिराद गोथाव होनलाय ओरै खालामलाय रोङा इदिखौ नै आंना मेवा अनला ओंख्रिया मोनबाय ओमफ्राय बेयाव एसे फुददांदां नुदों आरोना माबायावहाय रियेलाव बारा बेबायदि फुददांदां नंद्रायामोन बेयाव माने एसे खारै नांगौ बायदि नुदों नाथायबा खारैया नांनायसोमोन आरोना ओमफ्राय मालायफोरा माबायदि नुखोथाय गोथाव नुखोना नुवासै आंथ' जाखांखाबायना बिराद गोथाव मोन्दोंमोन आङो ओरैनोब्लाबो आङो मेवा अनला होनबाथाय बिराद गोथाव मोनखाथारो ओमफ्राय आङो भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट खालामनो दाबाव आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनो दाबाव दे बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय Sukamai na? Sukamai dah, tu dah situ. Kau enggak mengen? Ayo Dhwnsri.